बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। चिफ मिनिस्टार इन्स्टिट्यूशनल प्लान्टेशन प्रग्रामनि हाबाफारि बायदि दिनै बाक्सा जिल्ला सदर मसलपुर डिस्ट्रिक्ट सेन्टाराव केबिनेट मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ दंफां गायनाय हाबाफारि लायो आरो मावख' मोखाङाव दंफां गायो। बे हाबाफारियाव जिल्ला खुंथाइ आरो जिल्ला खुंथाइनि मावख'गोराफ्रा बाहागो लाफायो। चिफ मिनिस्टार इन्स्टिट्यूशनल प्लान्टेशन प्रग्रामनि हाबाफारि बायदि मसलपुरनि डिस्ट्रिक्ट सेन्टाराव केबिनेट मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ दंफां गायनाय हाबाफारिखौ लायो आरो बे दंफां गायनाय हाबाफारियाव जिल्ला खुंथाइनि मावख'ग्राफ्राबो बाहागो लाफादोंमोन।